मोनसे दुखुनांथाव खौरां आं स्टुडिय'आव दं दिदोम बर'। थांनाय हरनि समाव स्कुटिजों लामानि जाब्रबथायाव सानै बर' सुबुंनि जिउ खहा। मैया मोनानि समाव क'क्राझार जिल्लानि रामफलबिल राजा लामा मोननायनि सिगां बोरमाबुरि दालांनि रुगुङाव हरखाब स्कुटि गारिनि जाब्रबथायाव जिउ गोमानाय 2 नं नाराबारिनि गोमसार नार्जारिया 22 बोसोर आरो अशोक नार्जारिया 35 बोसोरनि। गोथै सह'खौ दिनै बेलासियाव नुसननानै बोखाङो। नाथाय बे जाथायखौ माबोरै जानाय दासिम दिनै आङो फादार जाहैबाय। औ सोर सासे? हा सोर सासे? बे गोमसारनि। औ माबोरै जायो जाथाय? जाथायाथ' जेनेबा बिखुनजोनाव थांदोंमोन आरो बिहावनाव बे थुरिबारियाव थांनानै फैनायाव जाना थाहैबाय आरो 6:30 ओंखारबोदों मानसिया बिहावनिफ्राय। ओमफ्राय मैया मोनायाव आरो बेलासिनि मोना जायखिया मैया आरो औ दा जोंथ' मोनथियामोन आरो मोनथिनाया माने दा मानसि खिन्थाहरो जों फैनाय जाबाय आरो मोनथिनानै। जाथाया मैया मोनायाव जादों? औ मोनायावनो औ 6:30 ओंखारबोबाय 7:00सोआव जायाखै बिदिनो जागोन। जाथाया जाबाय रावबो मिथिया? मोनथिया रावबो। दिनैसो मानसिखौ नुनानै खिन्थाहरनाय जाबाय बेखौ दा। दिनै बेसे टाइमाव? दा खयथायाव खिन्थाहरमोनथाय आंबोथ' मिथिला आंबो मिथिला आरो ओमफ्राय दा आंनो उनाव फन खालामनायसै बे गामिना आरो माने जों लागो गामिनाव खिन्थाहरब्लानाय जौ लोंदोंमोन नामा? जौ लोंदोंब्लाथ' आं मिथिया। ओरैनो फरायनो मानसिया BA पास जायोमोन आरो हिनजावबो दङ। औ गथ' दं? गैया गैथ'आ। मा गामि? 2 नं नाराबारि सेरफांगुरि आरो 2 नं नाराबारि। सासेया? सासेयाबो बेजों लागोनो बेबो 2 नं नाराबारि गावराव बियो आरो गावराव अशोक नामा? अशोक नार्जारि। औ बेसे बैसो जागोन? बिनि बैसोखौथ' मिथिनो हाला। ओमफ्राय जोंनाथ' 2026आव सोलिगासिनो आरो बे आरो माजों फैयामोन बिसोरो? स्कुटि। जायगायावनो जिउ गोमादों? जायगायाव जिउ गोमानाय जाबाय सार। दायो बेनिफ्राय बोखांनानै लांनो नागिरदों? दाथ' नै जोंना बे मा खालामो माबा पुलिसफ्रा बिसोरनि सायाव थाहैबाय आरो दाथ' जोंथ' दांनो मोना माना जायोब्ला दा बिसोर बोखांगोन आरो दा अबेसेयाव बोखाङो। ओरैनो माबायदि जाथावना सन्देह दं? सन्देहआवथ' आं मा सालायनायाव जादों ना बोलै? बेखौथ' मोनानि खोथा जाहैबाय आंबोथ' मिथिया जाहैबाय सार। आंबो मिथिबावनो स्पिड सालायनाय जाखो ना दस्राजों सौदावनायफोर बिदि? दस्राजोंथ' सार आं बोरै होनबावनो हागौ। दस्रा सौदावनायथ' गैला जेबो सिखाव नांथारलायनाय नालाय आं बेखौ बुंनो हाला आरो।